आं दा अदामाय दं गणेश फुजायाव गामियाव गणेश फुजा जादों बेयाव लांनो थाखाय दे बरिया ओंखाम संग्राखौनो जोंनिया गाजा गोजा गोजांबा अरबो सायनो हायो आरो बरिया गोजोननाय थाबाय मानसि थाग्रा ना जिरायग्रा दे मावबाय था माबानो आबौ दा बुंनो हादो आबौ जागोनानो दे थिथिखा नालाय जोंनि माने बे गणेश फुजा थिथिखा फुजायाथ' मोजाङै जाखानांगोनानो लकडाउनाव बे मोनसे थिथिखौथ' फालो खालामाबा उफाय गैया जाखानांखागोन ओरैनो माब्लानिफ्राय जागोन बायदि दे दाथ' 20 तारिखनिफ्राय जागोन लागाव दाननाय आसलथे नों आयौ थानानै गुरियाव दाना दोनो दाना थिंगिरा आरो ना गणेश फुजानि खामानि मावगासिनो दं नायबाय बिथांमोना बिदिब्ला गासैबो हारि हारि सोरा नों मा सानो आं जेबो बुंद्रालै है जालालै हिनजाव खम जारला आं जेबो बुंद्रालै गणेश फुजानि खामानि मावगासिनो दं नायबाय बिथांमोना बिदिब्ला गासैबो हारि हारि सोरा नों मा सानो आं जेबो बुंद्रालै गणेश फुजानि खामानि मावगासिनो दं नायबाय बिथांमोना बिदिब्ला गासैबो हारि हारि खामानि मावलांगासिनो दं मावलांगासिनो दं बयबो नायबाथाय बिदिब्ला नोंथांमोना गासैबो हारि हारि नायबाथाय बिदिब्ला थांसै आरो खामानि जोब्बाय एसेनोसै बाय